खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो हामलायहरनाय जासिहरबाय दिनै आङो मोनसे बाथ्राखौ लानानै फैदों बेनो जाबाय बर' सुबुं जथाय आफादनि आं सासे चिफ कनभेनर हिसाबै माखासे बाथ्रा फोरमायनो फैदों बेनो जाबाय फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 6 अक्ट'आव दा मोनसे बर' सुबुं जथाय आफादनि मोनसे सावरायमेल जानो नागिरदों बेहाय बे हाबाफारिया जागोन कामरुप जिल्लानि सिङाव रङिया कलेजनि नब्लङाव जागोन आरो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फिसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां फैगोन गाहाय नेहाथारि खदिन बसुमतारी बिथां फैगोन लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो बेजों लोगोसेयैनो मिरुनि गासै मावथि लोगो बिथांमोना फैगोन आरो बेयावनो जोङो दुलाराय बर' फिसा आफादनि खावलायनाय बायदियै बर' सुबुं जथाय आफाद बे आफादखौ जोङो मोनफ्रोम जिल्लायाव दानो हादों आरो बिदिनो मोननैसो जिल्ला दंबावो बेखौबो दागोन बे बिथिङावनो बे सावरायमेलावनो मोनफ्रोम जिल्लानि जिल्ला कनभेनरजों लोगोसेयैनो APCCनि मावथि लोगो बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय लोगोसेयैनो बिमा गौथुमनिबो मोनसे हाबाफारि लादों बेहाय बिमा गौथुमनि गासै मावथि बिथांमोनखौबो जों हांख्रायहरदों जाहाथे बेहाय जोङो मोजाङै जोंनि थांखि नोजोरखौ सावरायनो हायो दुलाराय बर' आफादनि मानगोनां बिथांमोना फोरमायलांगोन बर' सुबुं जथाय आफादनि नोजोर थांखिखौ लानानै बे बाथ्राखौ फोरमायनांगोन बर' सुबुं जथाय आफादा थामहिनबा बर' पिपल्स कर्डिनेसन कमिटिया बर' कसार काउन्सिलनि सिङावल' जागोन बिदिनो बर' कसार काउन्सिलनि सिंनि रांखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि राजखान्थि सोलोंथाइ खान्थिखौ लानानै माबायदि जौगालांनांगौ लांगोन आरो बर' कसार काउन्सिलखौ बोरै लांगोन बिनि सायाव गेबेङै सावरायगोन होननानै फोरमायदों बेखायनो नोंथांमोना बेफोर बाथ्राखौ लानानै मिथिनो थाखाय बा सावरायनो थाखाय बयबो फैयो आरो बेयावनो जों हांख्रायदों बर' कसार काउन्सिलनि मानगोनां लेङाइ मावफुं सोद्रोमा मानगोनां रमिय' नार्जारि बिथांखौ लोगोसेयैनो EM महायपाल बर' आरो दस्रा बर' बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों बिथांमोननिफ्रायबो जोङो माखासे खोथा जों मिथिनो मोनगोन बेखायनो बर' कसार काउन्सिल हालामनि माखासे जौगानायनि सायाव आरो बर' पिपल्स कर्डिनेसन कमिटिखौ मा नोजोर लांगोन मा थांखिजों लांगोन बेफोर गासै बाथ्राखौ दुलाराय बर' फिसा आफादा फोरमायगोन बेखायनो आंनिफ्राय बेखौनो खावलायदों बयखौबो जाहाथे नोंथांमोना बयबो फैयो बयबो नुजाफैयो आरो जोंनि हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोयो गोजोन्थों।